खुलुमबाय बडलेण्ड टुडे लाइव निउजनि स्टुडिय'आव मुस्रि जोंब्लाव ब्रह्म बे समाव साफ्रोमबो नायगिरिफोरखौ बरायनानै लानाय जाबाय। दिल्लीआव करोना भाइरासजों गाग्लोबनानै जिउ गोमानाय रनजित सैकियानि बिसि बन्ति सैकियानि देहायाव फिन करोना भाइरास पजिटिव मोननाय जादों। हामखांनायनि उनावबो मानसिनि देहायाव फिन करोना भाइरास पजिटिव मोनफिननाय जादों। बोखाघाटनि बन्ति सैकिया मुंनि सासे आइजोनि देहायाव हामखांनायनि उनावबो करोना भाइरास पजिटिव मोननाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला बन्ति सैकियाया माखासे साननि उनाव लैखोन नुजाथिनायनि थाखाय सैंपल टेस्टिं खालामनो हरनाय जादोंमोन। आथिखालाव बिथांनि देहायाव करोना भाइरास पजिटिव मोनफिननाय जादों। गुबुन गुबुन हादरसायाव खामानि मावनो थांनाय आसामनि गोबां लाइमोनफोरा दिनै गाव गावनि जायगायाव मोनफैबाय। बयनिबो मोखाङाव खुसि आरो रंजानायनि सावगारि नुनो मोन्दों। गुबुन गुबुन हादरसायाव खामानि मावनो थाहैनाय आसामनि गोबां लाइमोनफोरा दिनै गाव गावनि जायगायाव मोनफैबाय। बयनिबो मोखाङाव खुसि आरो गोजोननि सावगारि नुनो मोन्दों। लादाखआव चीन आरो भारतारि रौनियानि गेजेराव जानाय दाङाबाजिया बांनायनिफ्राय बांदों। दिल्ली, हारियाना, राजस्थान आरो पान्जाबनि गोबां ओनसोलफोराव हाजार हाजार गुमाफोरा गोबां आबादफोरखौ जालांनानै सिलिंखार खालामलांनाय नुनो मोन्दों। 1 जुननिफ्राय 5थि खेबनि थाखाय लकडाउन बारायनायनि इंगित होदों मिरु सरकारा। 5थि खेबनि बे लकडाउनाव शपिं मल, बिउटि पार्लर, जिम आरो थाखो 9नि फरायसाफोरखौ ससियेल डिस्टेंसिं मेंटेन खालामनानै फरायसालियाव थांनो हानायनि राहा खालामनानै होनाय जागोन आरो हरनि समाव कार्फिउआ थाबाय थागोन। पुलवामायाव उदखारिफ्रा सेन्ट्र गारिजों आइडि ब्लास्ट खालामनो नाजादोंमोन। रौनिया हान्जानि नाजानायाव बेखौ उदां जायगायाव ब्लास्ट खालामनो हानाय जायो। आथिखालाव बेखौ NIA आ नायबिजिरगासिनो दङ। आथिखालाव करोना भाइरास आरो माखासे थासारिखौ लानानै उदालगुरि दावबायफैदों आसामनि रायजो बेंगिरि जगदीश मुखिया। दिनै उदालगुरियाव आसामनि रायजो बेंगिरि जगदीश मुखिया दावबायफैदों। BTC खुंथायखौ गावनि आखायाव लांखांनायनि उनाव गिबि खेबनि थाखाय उदालगुरि दावबायफैदों आसामनि रायजो बेंगिरि जगदीश मुखिया। ओनसोलनि मेलेमजिबि, थुनलाइगिरि, राजखान्थिगिरि आरो गुबुन गुबुन आफादनि दैदेनगिरिफोरखौ लोगो हमनानै सावरायफैदों आसामनि रायजो बेंगिरि जगदीश मुखिया। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।